Aku sampai lo. Malah bareng nih. Dah Hindu ke. Tamang. Mudra official channel दिनै फिन खनसे गासिखौ बरायबावबाय नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोया बिराद गोबाव जाबायमोन दिनै बिराद गोबावनि उनाव भिडिअ मोनसे लाबोदो बे जाहैबाय जोंनि दा न' साखाथियावनो थानाय ब्रह्मपुत्र दैमा जाय जायगाखै नोंथांमोना बेरायबाय थायोमोन एबा बारबाय थायोमोन बे दैमाखौ दिनै देखायफिननो नाजादों आङो आरो लोगोसे आंनो दं नैबे जायगानि बस जोंहा आदा दङ इनिफ्राय फंबाय मा नाममोनलाय जोंहा सुदेमसा बर' फंबाय दङ बे भाइजों दङ अ यार उदार आदाबो दङ ओमफ्राय जोंहा ड्राइभार दङ पाइलटआ प्लेन पाइलटआ बहुत डेन्जार नोंथांमोना नायलांबाय था आं गासिखौबो देखायबाय थागोन दिनै बेरायनाय दिन बेखायनो बेरायबाय बारलि जानानै बेरायदो दै खिन्थु नोंथांमोना गैथ'ला देखायलांबाय थानो आं लासैनो बारा बुखिबाय थाबाबो भिडिअखौ नुबाय थानाय नङा नालाय बै पारनिफ्राय दा नै थांबाय दं आरो जों माखै गिदिंगोन आदा हो सिङाजान जों सेङाजान जाना गिदिंगोन जाहैदों माने बै आरो जोंनि भटगार्ड जेब्ला जोङो नोंथांमोननो मोनसे फोरमायना होखानि बे भटगार्डआ जाहैदों सिगां जोंनि जाय जायगाखै जोङो पासिघाटल' नङा जोंनि अरुणाचल जायगानियाबो आरो माखासे आसामनिफोराबो बे जायगाखै फैनानै बारोमोन डिब्रुगड़खै मा होनोबा ओइ बगिबिल दालांखौ नोंथांमोना खोनाबाय जाखादो बै बगिबिल दालाङा गैयामोन बे समावनो जोंनि बे घाटआ मोनसे मुंदांखामोन आरो मोनसे नङा होमबा मेडिकेल थांनोबाथाय आरो लोगोसे मानसिफोरा डिब्रुगड़ थांनोबाथाय बे भटगार्डजों बारलाङोमोन आरो बिखै बिराद गिदिर गिदिर भट दंमोन दा गैला अब्लाबो बेखैजाय मोनफा मोननै फिसा गिदिरा आरो लोगोसे नोंथांमोना नुखादो जानांगौ बेखैजाय बे दैमाया ब्रह्मपुत्र दैमा सम मोननायलाय दिनै बेखौ खनसे भिडिअ खालामसानि एबा बेरायसानि होननानै फैनायलाय जोङो नैबे भटखौ लानानै खनसे बेरायसानि नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बे दैमानि हाल सालफोरा बोरै जादों जोङो सोंलांबाय थागोन आरो लोगोसे जों देखायलांबाय थागोन नैबे दं आंना आदामोन दं बे फंबाय दङ आरो जोंहा बै जाहाज पाइलटआबो दङ मालिकआबो बे नोंथांमोना नायलांबाय था बे ससमा गाननाया जों सिखाखौ मानसि दानो थाखाय लायाखै दै बेयाव माने माबा माबि ओंखारो होननाय खोनादों बेयाव सेफटिनि थाखाय आरो जों जेबो मोनसे बिपदआव गोलैया माने जास्ट माने मोनसे गावनि सेफटिनि थाखायसो आरो बेयाव नोंथांमोना नाय itu পানি ভিতরে ভরাই দিম নাকি মোবাইলটো মোবাইলের ভিতরে ভরাই যাম নাকি नोंथांमोना नायलांबाय था सोनायखौबो नै बे आरो मानसिफोरा बेयाव बेरायनो फैदों बे भटगार्ड गिदिंबाय दं आरो जों दा ओइ दैयाथ' माथो बरिया नुदों खिन्थु भिउखौ ना बिराद मोजां जादों बैयो टाटानि सिटखौ ना मोनदों बिसोरो नै दंफां बायदिसिना बेयाव माबा बोखांनाय दं आरो बेयाव बन बायदिसिना बुथुमनानै फाननायबो जायो बेयाव आरो माखासे बेयाव बटबो बानायबाय दङ दा बेयाव दैज्लां समाव नांगौ जायो नालाय पार आरो बे सिङाजान मोनबाय आरो जोंना बे सिङाजान घाट गिदिंबाय जों दा जायगाखौ सिङाजाननिफ्राय बारा स्टेसन गोजान थांजाया जोंना माबायानो गैया मबिल थाव गैया खारबानो थाव गैया Gue? Hah?
ओइ दै फैदों माथो खिजाय दैया दा फैबाय दं माने जोंना थांफिनखिजाय खिजाय थांफिनबाय आरो जों दा फै दै मोनैबाथाय भिडिअ मोनसे लाबोसिगोन बेखिनियानो नोंथांमोना नायला लादो बे दैमायानो दैज्लां जाबाथाय खनसे देखायफैगोन आं मोजां फैनानै नैबे आदामोननि अननायावसो बेखौ नुबाय थायो नङाबा नुनो मोना आरो नुबाबो नाव गाखोनो मोना बेयाव नायनाला आरो पाइलटखौबो जोंहा सिनाय लाखा नङाबा उनाव आरो पाइलटखौनो खोमानांगोन आयौ मा दोनथ'बाय दा लासाव मोनसे भिडिअ नोंसोरो देखायना होसिगोन आरो लासैनो नै दा बै सानायसो जाबांगोन नालाय ना नङा गथ'फोर नै दैमा गेजेराव आराम सेस खालामबाय दङ गुटि बट गोजा ओंखारबायलै जोङो एबार मामुलि आखाइ जावलानो दखाय गरमदा बान्दोनि गैया हा दहाय बिराद सिखालाना गरम जादोंमोन दा माथो बिराद थान्दा थारनायनि हा दहाय सिखालाना बिराद गरम जादोंमोन दा माथो थान्दा थारनायसैलाय थान्दा जाबाय दा दहाय सिखालानायहाय गरम जादोंमोन बिसोरा दा आरो बुस्थुआनो गैलाना बेनोसै आंनि भिडिअआ ब्रह्मपुत्र एबा सेराव जाय जायगायाव जोङो दै गेजेराव भिडिअ बानायदोंमोन नोंथांमोना बोरै मोनदों कमेन्ट खालामहरबानो जाबाय भिडिअखौ नायनानै